गोबां खस्थ' खालामदों बे बिबुखौ जानो थाखाय। हेल' खुलुमबा बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिखा बिख्लोजों बयखौबो खुलुमहरनाय जाहैबाय। दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाबोदों जानाय लोंनायनि पार्टिनि एसे फिसा फिसा। बिराद गोबावसैमोन आं ब्लग भिडिअ बानायनो हायैया मानि थाखाय बानायनो हायाखै मानि जाहोननि थाखाय बे जाहैबाय आंना इउटुब भिडिअखौनो आपल'ड खालामनो हायाखै। मबाइलाव मोनसे माबा मोनसे जादोंमोन आरो इउटुबाव बेखौ आं बानायनो हायाखैमोन। आं बेखौ गोबां खस्थ'जों दा बानायफिननो हाबाय। दा बेखायनो आं दिनै गोबांनि उनावबाबो मोनाबाबो खोमसि खोमलावबाबो भिडिअ आपल'ड होनो होननानै आङो लुबैनानै गोसो जानानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लाबोबाय। दा नोंथांमोना बयबो नायदो अनसायदो आरो सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक शेयार साबसक्राइब अननानै खालामना होदो। बर'जों बर' आंबो नायगोन आंबो सापर्ट खालामगोन जाहाथे आंबो गिदिर गिदिर इउटुबारफोर बायदि जानो हायो। बिनि थाखाय आंखौ सापर्ट खालामना होदो बयबो बर'जों बर'। बेनो जाहैबाय आरोना इन्टारेस्ट भिडिअ लाबोगोन माब्लाबा दुखुनि सुखुनि गाबनायनि बेरायनायनि जानायनि लोंनायनि रायज्लाय खालामबावनोसै। हिमालय लानोसै आङो रायज्लाय खालामनोसै डाइरेक्ट गवा होलांगोन। बिनिफ्राय नेक्स्ट फैगोन आं शिलं बिनिफ्राय थाङो अरुणाचल बिदिनो फैयै फैयै नर्थ इस्टआव गिदिंजोब दा नङा आरो बोसोरसेसो थानानै खालामगोन बेखौ। आं दा न'आवनो थानानै एसे खाथि खाला बेरायनानै फिसा फिसा ओरैनो भिडिअ खालामगोन जानाय लोंनाय थानाय बेरायनाय रंजानाय। दा नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ आंखौ नायदो मोजां मोननानै फुल भिडिअ नायनानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै दाबुं। नैबे बिथाङा आंनि मा होनो क्या नाम है बताओ? मेरा नाम बॉडी है बॉडी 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 है। ये देखो बॉडी है बढ़िया बॉडी है ना। ये देखो ऐसा मारेगा पूरा गिर देगा ना। बेनो आरोना भिडिअखौ नायदो। नानि आलि सामब्राम आलि ना खर'नि पिस मा जालु इनि खुगा ना मा बे आयौ मा जालु इनि खुगा सामब्रामा नायब्रा मा दंबाव थाव गोथांनि बथलानो थाव गोथां नङा रायजोफोर बे अरिजिनेलसो अरिजिनेल नुबाय ना दा दौगोन नै बिजों। ये देखो क्या है फिश बड़ा बड़ा मछली है ये मेरा बाजै है। वेलकाम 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 माय होम वेलकाम। बयलार लाबोलायबाय आसोला नायै जानो जाबायथ' ए एसे मैगं दङ माथो एसे मैगं दं। हाबा फिसा दङ ना खारैजों एरखावबाय नै आरो आं हाबो एसे सेरनो नायनानै गोरानावा फुङावनो आदाया नैबे आमगुरिनि जों गामियाव हाबा जाफैदों। बिथांनि आदायानो जाहैबाय नैलाय जोंनि माहाजोना बिदिनो खेबनानै देखायो। गोबावसै जोंहा माबा जाना सिबाय बाजैया बुरिलायबावबायसो एसे ना बाजै बुरिदबलायबावबायसो बिराद सिख्ला खानायजोंसो मोनाखै बेना नै बुरि दंबाबो नैबे आदानि खानायासो नाय मोनजोब्बाय। मोनाखै बेना मालाय हाथायाबो बायजोबबावबायसो दां आदाना। 40 बोसोर जागोन जायाखैना आदा? जायाखै ए बेसेबां थांखो 35 थियाटारसिना बेसेबां थांबाय जाबायानो बे गोसोखांबा बेसेबां जोंनो 29-30 बोसोर जाबाय ना आदा। नैबे सानैया गयारि बससो बिसोरो। How are you? I'm fine, thank you, sir. How are you? Bong meng meh.
क्या नाम है बताओ इसका नाम रिपुजित की बुगिजित है तेरा नाम क्या है बताओ मेरा नाम रामफल बिल है तुम्हारे बाबा का नाम क्या है मेरा बाबा का नाम जल्दी बोलो मेरा बाबा का नाम ओनी ओनी टोनी नो ये नो मेरा नो बाबा नो का नो नाम ये तेरा ब्राडर है नहीं ये मेरा बाबा है ये तेरा भाई है बाबा ये नहीं मेरा बाबा है भाई को ये बाबा है रे मेरा ओनियन बाबा है ओनियन बाबा ये कौन है हाँ ये एक फोटो से टिकली में ये सासे दंबावो देखायगासिनो बिथाङानो गोजासुला दाउ बिबुखौनो हांदों नै बेखौथ' माजों मुनुखौ मिथिखायो दा नैबेयो जालानो बुजोबबाय थोलो थोसौ आखाइफ्रानो खामसे नङाबा मावगलाबायग्रासो जाबाय बे बिबुफोरखौ सावलाबायनाया नुबाय फंबाय जायो गयारि दारिया दोंथाम दोंब्रैल' खखाबो लादों बिराद दाउ बिबु जानो जंगासिनो नै आसोला नुबाय बिथाङा लोंनाया लोङा खिन्थु गोसोनायजों गारजानानै दा लोंग्रा जाबाय गोदो लोङामोन दा बिबुजों दा खामनैसो होसिगोन बियो ना मा होनो फंबाय थिग ना खबरा बिथांमोना ओंखाम जागासिनोमोन युटुबजोंनो खामायना जागासिनो बिसोरो होनांगौ बाजै हाद्दि उठाव कैसा है गोरा वाला हाद्दी उठाओ फ्रियावनो मोनजानाय बजन थिनाव मा सिन्ता क्या है देखो मास मछली खाय बाजै बुलार फ्राय गदा बाबा बैबा माथाय आंसिनो दाउखौ सोमोन्दो आं ओरै गिदिंगासिनो दंसै नैबे बे बेवाइ जायो आंनि नै खावखर फाय बेबो बेवाइ होनब्रानो ओइ खावखर फाय मोखांनि माबा रुथिरायनाय खेबगासिनो खावखर फाय आरो दा बे पाम्परखौ उठाव पाम्पर नैबे बिथाङा माबानि आमगुरिनि जों गामियाव हाबा जाफैदों मिथिबाय नैबे गसाइगावनिसोलै नैबे माबानि फुरबुगनि नैबे रुनिखाटा बान्दुगुरिनि नङा आं नैबे आमलाइगुरिनि थाइलेन्डनिफ्राय फैनायसो आङो बै गाम्बारि बिलनि ओरै फैयै नैबे दाङाइगावनि बाक्सा थैगनाव नैबे माबानिसो गलाफारानिसो बिथोरा थांनो बायोलै सिदे बाजै नैबेथिं एसे मोजांबावसो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बे बाक्सा डिस्ट्रिक्टआव एकदमबारे गलाफारा साइडआव बोरैबाथारलै बाजै मिथिबायना चिराङाव साबसिनमोन दा ने बिथाङा चिराङाव फैनानै जोबोद मोजां मोनो सबसे आदसा जायगा चिरां ना मा होनो बाजै चिरांनि चिरांनि भुटानफोरनि एसे लागायदो चिराङा साबसिन जायोबो लोङोबो मावोबो गासिबो सान्दुं अखा नैबे बिथाङा बुंखायो आङो हाबा जायाखै बियो सिख्लासो बिथांनो नांगौ दा आर्मि साख्रि मावनाय सेंग्रा नांगौ रिजयट पास जानाय रिजयटआव सोरबाबो जगाजग दंबा नैबे बिथांनो आर्मि साख्रि मावग्राखौ होनो हागोन ग्रेजुवेटआव पास जानायबाबो जायो गाज्रि मावाखै जायो जारिल' गावदों दा आं एखमबा खावलायाव खुसुबाय मावसै मैदाला मोखां बे खावलाया एसे जागा जानाय आंनि खुरुमाया एसे गोजा जादों ओइलाय फैदों जादों माबा मेकआप बायनो फैसा गैया मोनसे हाबा जादोंमोनसो ना बाजै बाजै बे बेवाइ नैबेखौ आबु जायो आंहा हाबा साइनबर्ड लादों होनदोंब्रा नों बेखौ साइनबर्ड लादों इस्रा आंथ' साइनबर्ड लायाखैना सोरबा जुदि बुंखायो आङो नैबे इउटुब चेनेलजों सोरबा साख्रि मावग्रा दंबा नैबे बिथाङा हाबा जायाखै सिख्लासो सिंलिसो जारौरौ खावलायफ्रा गोजा गंगार खावलाय बायदि सोरबा बेखार दंबा नैबे बिथांजों हाबा जानो हागोन गाज्रि बुङाखै नै मादैया मिथिबाय जागोरदो होमबा बे गसाइगावनि बाजैया जों गामियाव हाबा जाफैदों ना बाजै क'क्राझार टु चिरां मा ओंख्रिया गैया दालि जहल ओमफ्राय
सिरिम लाङाखै सिरिम लाङाखै लोंबायसो नय बाजिया फुंगा जागा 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 खावलायदों नय फुङाव खावनाया हास्लाबबावा नैबे आदा